बेथ' मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां बियो, जायखौ जों इसिबां दिन बर' हारिया बेखौ एंगारनानै गारबोदों। आरो बे बाथौआ जे जोंनि गुदि धोरोममोन, बेखौ रावबो बेखौ नङा होननानै बुंनो हाखाया। थेवबो खोथाया जाहैबाय मा, गेजेराव राजनितिक कारनाव जोंनि राजाफ्राबो बेखौ एंगारनायनि मोनसे लक्षण दङ, बिनि जा नजिर दङ, जायनि थाखाय बे बाथौ धोरोमा रायजोफोरनिल' जानानै लेथें फेथें जानानै थादों। दिनै बे गावनि आंगो धोरोमखौ गोसोखांफिननानै माखासे मानसिया गोदान महर होनो थाखाय नाजादों, आरो बेखौ नाजानाया मोजां। दिनै बयनिबो गेजेराव बे जिनिसा नायसनजाथाव जानानै फैबाय, आरो बेयाव माखासे जाय मानसिफ्रा बेखौ बाहागो लादों, गोसो होदों, जों बिथांखौ साबायखर होयो। दुलाराय रायजो राजाफोरखौ मा हामलायथि हरगोन सार बे गोथार बाथौ सानाव? गोथार बाथौ सानाव जिहेथु धोरोम होननाय जिनिसा सान्तिनि थाखाय, गोजोननि थाखाय, बे हिसाबै बे इसोरखौ आर'ज गाबनानै, बाथौ बोराइखौ आर'ज गाबनानै जोंनि गेजेरावबो बयनावबो मोनसे सान्ति प्रिति गोजोननाय आरो सुग्लायनाय बे जिनिसा फैगोन होननानै आं फोथायो। बेथ' मोनसे जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां बियो, जायखौ जों इसिबां दिन बर' हारिया बेखौ एंगारनानै गारबोदों। आरो बे बाथौआ जे जोंनि गुदि धोरोममोन, बेखौ रावबो बेखौ नङा होननानै बुंनो हाखाया। थेवबो खोथाया जाहैबाय मा, गेजेराव राजनितिक कारनाव जोंनि राजाफ्राबो बेखौ एंगारनायनि मोनसे लक्षण दङ, बिनि जा नजिर दङ, जायनि थाखाय बे बाथौ धोरोमा रायजोफोरनिल' जानानै लेथें फेथें जानानै थादों। दिनै बे गावनि आंगो धोरोमखौ गोसोखांफिननानै माखासे मानसिया गोदान महर होनो थाखाय नाजादों, आरो बेखौ नाजानाया मोजां। दिनै बयनिबो गेजेराव बे जिनिसा नायसनजाथाव जानानै फैबाय, आरो बेयाव माखासे जाय मानसिफ्रा बेखौ बाहागो लादों, गोसो होदों, जों बिथांखौ साबायखर होयो। दुलाराय रायजो राजाफोरखौ मा हामलायथि हरगोन सार बे गोथार बाथौ सानाव? गोथार बाथौ सानाव जिहेथु धोरोम होननाय जिनिसा सान्तिनि थाखाय, गोजोननि थाखाय, बे हिसाबै बे इसोरखौ आर'ज गाबनानै, बाथौ बोराइखौ आर'ज गाबनानै जोंनि गेजेरावबो बयनावबो मोनसे सान्ति प्रिति गोजोननाय आरो सुग्लायनाय बे जिनिसा फैगोन होननानै आं फोथायो।